लोगोफोर नै मादैजों आदैजों फुंजानि ना सारनो फैलायबायहाय हाखर फिसाखौ ओमफ्राय दा नाखौ मोनगोन ना मोना नोंथांमोननो दिन्थिलांसै नायलांदोलाय लोगोफोर दिनैबो अननानै भिडिअखौ गलांथारबायमोन गैलाहाय गलांथारबायमोन नै मेंख्लख्ल मासे फैलायबाय नै मेंख्लख्ल आरो बेहायबो मासेहाय नै नै सिंगा नै जेखायाव सारसनदों नाया सिंगिजोबसो दै लोगोफोर नै सिंगिजोब सिंगिसो हाबजोब नै सिंगि गोरलैजोब नाया नै लोगोफोर नाया बेसेबां मोनबाय नाहाय सिंगिजोब बेसेबां मोना मा नामागौ ना लोगोफोर सिंगि गोरि नास्राय सिनि ना सिंगि ना गोरि आलुजों एकदम जि गोथाव जहल संनानै जानोसै आलु साग्लिजोबनानै फ्राय संसै नाजों एवनाया जाबायहाय लोगोफोर खांनानै दोनसै आङो ना बाथोन देनोसै लोगोफोर ना बाथोन नै लोगोफोर आलुखौ साग्लिनानै लानानै नाखौ होबाय आं आलुखौ गल गल साबाय आं नै ओमफ्राय नाखौ होसनबाय फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय आलु जहलाव आं दुन्दिया होनो मोनाबा गोसो सोङा दै दुन्दिया होनोसै सें जानो लुगैथारदों बिदिनो ओमफ्राय नै लोगोफोर मान्दे खानानै लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो फाजा एवलायबाय मालाबा हाग्रानि मैगंखौबो जानांगौहाय लोगोफोर मारै हाथाइनिखौल' बायनानै जानो बेफोर मैगङाबो देहानि थाखाय मोजां बेखायनो दिनैहाय बेखौ खानानै लाबोना एवफैलायबाय ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जानोसै मादैया जा देहा मोजां नङालै दुरबलथार बाथारदों माबा मा होनो मान्दे खानानैखौ होलायलायाखै गोथाव ओमफ्राय आंनि फेभारेट आलु ना सिंगि ना गोरि ना सिंगिया फिसा जोबलै खर' मर' ना बाथोनखौ जाथारनोसै टाइमबो गैला ओमफ्राय ना बाथोन देबावदो एसे बाथोनबो देबाय ओंख्रिबो संबाय
भुटाननि आलु गोरलै लोगोफोर दुन्दिया होबावलायनायसो बिराद गोथाव जायो बिदिबाथाय गासिबो गोथाव जाबाय मेरलाबा लाबो मेरला लादोंथ' आं नाखौ नांलांनो लाइन ओंख्रि दङ एसे सुखोजोब्बाय मासे बुरजा हरखो ओंख्रियानो गुसु जाजोब्बाय खुरनानै दोननानै बांद्राय गुसुबा जानो सुखुवाहाय आंहा दासो सलिड जादों गुदुं मोननानै